जेबो दलखौ आं दा फेक्टर नुहुराखै। जायफोर दिनै कन्टेस्ट खालामदों, बिथांमोनहा गावसोरनि दलनि महर मोखांखौ जोंबो कन्टेस्ट खालामदोंमोन होननानै जारिमिनाव जाहाथे लिरजायो, बे मोखांखौ बासायनो थाखायल' इलेक्सन गेलेदों। देरहानो हाया, बेयो जल जल पट पट एकदम स्रां नुस्रांजोबनाय मोनसे माने जाथाय। बेखौ नुसे नुनानैबो दिनै उफाय गैया। मोनसे दला मोनसे दला मोनसे बियाबाव राजनिथि गेलेयाबा बिथांमोनहा मान सनमाननि बेफार दं, बयजोंबो बायदिसिना रोखोमनि सोंखारि जानाय, सावरायजानाय जानो हागौ हिसाबै मोखां सुस्रानायनि आन्थाल'। बुंनो थाङोबा आं दा फैगौ बिसायख'थिनि थाखाय जेखिनि खामानि मावबाय थादों, बे 2-3 सानथामनि गेजेराव बेवहाय जेरैबायदि नुदों जे दुलाराय जोंनि 2 नम्बर दतमा एमएलए समस्थिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर मोनसे दोहौ फैदों। बे दोहौआ जाबाय बिपिएफ दोलोआवहाय बारसोमनाय। इउपिपिएल खालामनाय, कंग्रेस खालामनाय बा गुबुन गुबुन दल खालामनाय, जेसेबां दिनैहाय दलनि कर्मिफोर दं, रायजो राजाफोर दं, सापर्टार दं, बिथांमोनहा गावबागाव पार्टिखौ दिनैहाय बिसास गैला। गावबागाव पार्टि जेखौ खालामदोंमोन, बिथांमोनहा बेफोर दल बा पार्टिफोरजों जेबो जाला, बेखौ फोथायनाया फैदों। आरो बिनि थाखाय दिनै आथिखालाव जायफोर दिनै बिटिसिआव सरखार हिसाबै सालायगासिनो दं, बुंनो थाङोबा बिपिएफ दल, बे बिपिएफ दलनि बादै बिटिसिआव खुनु दल खालामनानै लाब गैला, खुनु दलानो रायजो राजाफोरनि खामानि मावनो हाला, बेबायदि मोनसे साननायजों बिपिएफ दलाव बारसोमनो थाखाय गावबागाव दलखौ नागारनानै खामानि मावफैनायखौ जों नुदों। जेरावबो दिनैहाय गामि गामि जेसेबां इउपिपिएल खालामनाय, गुबुन गुबुन दल खालामनाय, बिथांमोनहा गावसोरनि दलफोरखौ नागारनानै बिपिएफआव हाबजोबदों। आरो बेजों दिनै जों साफा बुंनो हायो, दुलाराय 2 नम्बर सम माने दतमा समस्थिया दिनै बिपिएफनि मोनसेल' हानजा थानाय मोनसे माने समस्थि जानो थांगासिनो दं। गुबुन हारिफ्रा दिनैहाय लाथिख' जानो थांगासिनो दङ। आरो बेखौ नायनानैनो जोङो फैबाय थानाय जे इलेकसन, बेवहाय मोनसे जारिमिनारि देरहासात जानायनि मोनसे माने बे बिसायख'थिखौ जों नुहरदों। बिथांमोनहा बिथांमोननि स्ल'गानजों, बिथांमोननि एजेन्डाजों खामानि मावदों। आंहा बुंनांगौ खोथा गैया। स्ल'गाना परिबर्तनानो होन, स्ल'गाना निर्मानानो होन, बेफोर स्ल'गानजों दिनै बेसेबां लाब जादों, लाब जायाखै, नोंथांमोनहा नुबाय। नोंथांमोनहा मिथिगौ थांनाय बिटिसिनि सिगां स्ल'गाना मामोन। बिटिसि इलेकसननि सिगाङाव जे स्ल'गानमोन, बे स्ल'गाना जाबाय परिबर्तन। आरो परिबर्तननि नामावनो दिनैहाय बाथ्रा बुंनानै इलेकसन गेलेदोंमोन, खिन्थु गासै 12थाल' मोनदों। परिबर्तनखौ रायजोफ्रा, बे स्ल'गानखौ रायजोफ्रा नाजावाखै। आरो बे परिबर्तन स्ल'गाननि दारै इलेकसन गेलेनानै बिटिसिआव 12खान मोननानै सरखार बानायखांनायनि उनाव बिथांमोनहा 5 बोसोरावनो दिनैहाय 12थानिफ्राय 5थायाव गोग्लैबोनाया, थारमाने परिबर्तननि स्ल'गान जे बुंबाय थानाय जादों, मन्त्र जे गानबाय थानाय जादों, बेखौ रायजो राजाफ्रा खुनुदिन फोथायाखै, खुनुदिन बिसास खालामाखै आरो बेखौ नाजावनानै लायाखै। এইबारबो जे दतमानि परिबर्तननि नामाव जे मोनसे स्ल'गान गायनानै राजनिथि खालामनो नागिरदों, बेबो जिर', बेबो लाथिख', मोनसे माने फिथाइ थायै। बे स्ल'गाननि बादै जेबो जानाय नङा आरो बेजों जेबो एफेक्ट जाया। रायजोफ्रा बे परिबर्तननि स्ल'गान बे माने बेखौ मालांखावनो रेजेक्ट खालामखाबाय। आरो बे रेजेक्टेड स्ल'गानजों खामानि मावनानै दला, बिथांमोननि दला जेबो लाब जानाय नङा।